दा बिनिखाय जों ओरैनो बुङा एप्रिलनि 10 तारिख आं बुंदों UPPL बिदाय मोनसेबो देरहाया आं आपल'ड खालामना होफिनदों। जोङो जेसेबां आसा खालामदोंमोन बिनिख्रुइबो एसे बारा जों मोनबावबाय। दिनै जोङो 40,000निबो बारा डिफारेन्सआव जों देरहानो हाबाय। बेयो जाबाय रायजोआ हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननायनि सिन। एसेबां मोजां मोनो मोनसेबो देरहाहांबो दिनै UPPL दोलोखौ रायजोआ खाथियाव लाबाखिसै। बिनि ओंथिया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारखौ रायजोआ गोसो गोरबोजों अनसायनाय नङा होमबा? गोसो गोरबोजों अनसायनायखायनो दिनै जेसेबां केन्डिडेट दं सासेनि अनगायै जोंहा प्राय गासिबो देरहाजोब्बाय। अब्ला दिनै जोङो बे BTC रायजोनि जेसेबां बर' जा आदिबासि जा अखमिया जा हारसा जा मुस्लिम जा बा नाथजोगि जा नेपालि जा जेसेबां कमिउनिटिफोर दङ बयखौबो जोङो हामबाय आरो हामबाय होननायजों जोङो दिनै साबायखर बावहरदों। আমি একেবারে ধন্যবাদ দিব লাগিব যে 15টাৰ আমি আশা কৰিছিলোঁ কিন্তু কিবা এটা কাৰণত এটা সিট আমি জিকিবলৈ সক্ষম হোৱা নাই। নিশ্চয় ইয়াতে আমাৰ কিবা এটা ভুল হৈ গৈছে। ৰাইজে এই ভুলটো একচেপ্ট কৰি ল'ব পৰা নাই। তাৰ কাৰণে ৰাইজে ৰাজা ৰাইজে যিটো মনোনীত কৰিছে যাক ভাল পাইছে ৰাইজে ভোট দিছে। हाग्रामा महिलारिखौ ভাল পাইছে। बेरेखा दोलोफोरा बुंदोंमोन उल्था नुबाय। बिथांमोना गावसोरनो मिथिया गावनि समस्तिनिखौनो गावसोरनो मिथिया जे आं बेसेबां देरहागोन। अब्ला नों गुबुन समस्तिनिखौ नों बोरै एक्सेप्ट खालामगोन? गुबुन समस्तिनि देरहागोनखौ नों बोरै मिथिगोन? सासे समस्तिनि बिगोमाया गावनियावल'सो खालामो गावनिखौल'सो मिथिगोन। अब्ला नों बोरै 15टा देरहागोन नों बोरै मिथिगोन? बे जाबाय सालदुं। नोङो कुनु साननानै केलकुलेसन खालामनानै बुंनाय खोथा नङा। नाथाय आं बुंदोंमोन 15टायाव 15टा देरहागोन। मानो बुंनो हादों? आं बै संकसनिफ्राय पुरा उदालगुरि रौतायालागै जों थाबायदों। जों रायजोजों थाबोदों नाथाय जों मोनसे जेननो गोनां जादों। दा बिनिखाय जों ओरैनो बुङा एप्रिलनि 10 तारिख आं बुंदों UPPL बिदाय मोनसेबो देरहाया आं आपल'ड खालामना होफिनदों। दा बिनिखाय रायजोनि गोसोखौ जों जय खालामनो हादों आरो रायजोआ जोंखौ मोजां मोनदों। मोजां मोननायखायनो जों दिनै देरहादों। दा आंनि बुंनांगौआ बेनो रायजोआ जोंखौ फोथायबायब्ला जोङो रायजोनि फोथायनायखौ जोङो दिन्थिनांगोन। रायजोनि जानानै जों खामानि मावनांगोन। जुदि रायजोनि जानानै जों खामानि मावाबा रायजोआबो जोंखौ दुखु मोनगोन रायजोआबो जोंखौ फेजेनगोन। बिनिखायनो आं बयखौबो दिनै खावलायदों रायजोजों था रायजोनि खामानिखौ माव आरो जेसेबां देरहाबाय बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों दिनै भेरगाव समस्तिनि सासे TCLCC चेयारमेन जानानै आं साबायखर बावदों। बिदि जोंनि भेरगाव समस्तिनि जेसेबां उन्दै गेदेर गोदान गोजाम बेसेबां दिनै BPFनि कर्मकर्ताफोर BJPनि दैदेनगिरिफोर हदेस्यफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरदों।